बेसेबां फान्डनि दिनै 30 नं भेरगाव समस्तियाव जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय थांनाय 2023 आरो 24 बे बोसोरनि बाजेटनि जिफोर खामानि दङमोन बे खामानिया जाबाय माखासेयानो जों बेखौ बेखेवदों 2 कौटिनिबो बांसिन बे बिबांनि रांनि जोङो खामानि बेयाव जाबाय आरो बेखौ जों बेखेवदों जाबाय बेनि अनगायैबो गोबां खामानि जोंहा जादों खासियासुबायावबो नलेज सेन्टार जानानै दं जों बेखौ बेखेवाखै खासियासुबायाव जोङो सेरिकालचार बेखेवनाय जादों हाग्राबारि भिसिडिसि हिसाबै नलेज सेन्टार आबुबनि जोंहा वुमेन फेसिलिटि सेन्टार रिपेयारिं कालचार स्टेज पानिसिलि भिसिडिसियाव आरो मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव बिटिआर सरकारनिफ्राय मानगोनां सि प्रमद बर'नि मिशन जोंनि सरकारनि मिशन अडिटोरियाम जोङो समस्ति गंसेयाव मोनसे गरि मोनदोंमोन आरो बेखौ खाग्राबारियाव जोङो बेखेवनाय जाबाय बिनि एमाउन्टआ 89 लाखनिबो एसे बांसिन बेबायदिनो गासैजों ज' खालामोब्ला जों दिनै बेखेवनाय स्किमा 2 कौटिनिबो बांसिन दा बेखौ जोङो मावफुंजोबनाय खामानिखौ जोङो रायजोनो गथायनानै होबाय फैबाय थानाय समाव जोंहा गोबां आसनिया जोंहा बेखेवनो थालांबाय एमपि इलेक्सनखौ जोङो बारहोसिगोन अधिघोषणा जिहेतु जासिगोन जोंहा खामानि जाखानायानो गोबां दङ कालचार स्टेजनिफ्राय लानानै क्लाब नयं कमिउनिटि हल कमिउनिटि टयलेट बेफोरबायदि थानसालिनि माखासे खामानि बेबायदि गोबां जोंहा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि पिडब्लिउडि पिएनआरडि स्पर्ट्सनि कालचारनि गोबां डिपार्टमेन्टनि जोंहा आसनि दंबावो बेखौ जों एमपि इलेक्सननि उनाव बेखेवगोन थोंजोङै बुंनो थाङोब्ला 30 नं भेरगाव समस्तिया बिटिसि जानायनि उनाव दाजादों आरो गोबां उन जानानै दङमोन नाथाय जोङो बिटिआर सरकार फैनायनि उनाव जेसेबांखिनि जोंनि ओनसोलाव मावनो गोनां खामानि दङ बेखौ जों गोसो होनानै मावनो नाजानाय जादों आरो दासिम भेरगाव समस्तिनि जेसेबां गामि बे गामियाव मोनसेबाबो आसनिया सहैबाय आरो जिखिनि मोनसे मोननै फिसा फिसौ सुपा दङ बिथांमोननि गामियाव माखासे स्किमा हयथ' सहैयाखै बेखौ नैबे रांखान्थि बावजा 2 बोसोर जों मोनबावगोन बेयाव जों गासिबो गामियाव बे आसनिखौ होनो थाखाय जों नाजागोन दासिम फर्मेलिथ' एनाउन्समेन्ट जायाखै जायखिजाया केन्डिडेटआनो फैया मानो क'क्राझार लकसभा समस्तिनिफ्राय एनडिए हिसाबै होनाय जागोन इउपिपिएलनिफ्राय जों बेखौ मोनगोन दा बेखौ बिजेपि एजेपिआ सापर्ट खालामगोन आरो गुबुन गुबुन दोलोआबो सापर्ट खालामनो थाखाय थियारि जानानै दङ दा क'क्राझार लकसभा समस्तिया जोंहा देरहागोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि दोलो हिसाबै जोंहा सक्तिशालिखा आरो बिपिएफनि एमसिएलए 2 3 जोंदों जइन जानायनि खोथा बिथांमोना फोसावदों बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मनि खोथाया सिखारबाय थादों बिथांमोना जइन जायोब्ला आरोबाव जोंनि समस्तिनि बा जोंनि इउपिपिएल दोलोनि जि गोहो बे क'क्राझाराव बांसिनै गोहोगोरा जागोन आरो जों गोबां भटआव देरहासार जानो हागोन साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बैंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।